खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आगस्ट दान 2025 मायथाइनि दानसेयारि राशिफल एबा मेष राशिनि दानसेयारि फानजामुथिनि सायाव भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन। अब्ला फैदो भिडिअखौ जागायदिनि। मेष राशिनि सुबुंफोरनि थाखाय आगस्टनि दानआ ओरैबायदि मोनसे सम जागोन जाय जिउआव दावगानायनि लामाखौ बेखेवगोन आरो हास्थायनाय जाफुंसारनाय लाबोगोन। नोंथांनि गोबां थाबथानाय खामानिफोरा बे दानाव आबुं जानो हागौ। नोंथांनि जिउ राहा आरो फालांगियाव हेंथाफोरखौ बोखारनाय जागोन। मेष राशिनि सुबुंफोरखौ बे दानाव आबुङै गावसोरनि जिउ राहा आरो फालांगियाव गोसो होनाय नुनो मोनगोन। मख'जाथाव दि बे दिगाव गोब्राब नाजानाय आरो जाफुंसारनाय मोन्नैबो जाफुंसारगोन। बे दानाव नोंथांनि थांखिया बांसिन नुजागोन आरो नोंथाङा नोंथांनि सानथांखिफोरखौ जायखिजाया राहाजों मोनफुंनो नाजागोन। माखासे गोनांथार जिउनि थांखिफोरखौ आबुं खालामनायनि सोमोन्दोआव नोंथाङा दाननि गेजेराव मोनसे गोलाव जानथायनि दावबायनायखौ जागायनो गोनां जानो हागौ। आगस्तनि नैथि खावसेया गिबि खावसेनि रुजुनायाव नोंथांनि थाखाय बांसिन मोजां आरो जाफुंसार जानो हागौ। बे समाव नोंथांनि सावस्रिया सरासनस्रा थागोन आरो खामानिफोरा थि समावनो जाफुंसारै आबुं जानाय बायदि नुगोन। खामानियाव थिसनजानाय सुबुंफोरा बे समाव दावगानायनि गोबां गिदिर खाबुफोर मोनगोन। बेजों लोगोसे सासे थि सुबुंनि हेफाजाबजों नोंथाङा मख'जाथाव खामानिखौ मावफुंनायाव जाफुंसारगोन। फालांगियारि नोजोरजों फैनाय आरो बायजोआव थांनाय मोन्नैबो रांनि बोहैनाया आगस्तनि दानाव सोलिबाय थागोन। फारसेथिं नोंथाङा गुबुन गुबुन फुंखाफोरनिफ्राय गोबां रां आर्जिनो नाजागोन। बेराफारसेथिं नोंथाङा सुबिदाफोर आरो बायदि बायदि बिथांखिफोरावबो रां थिसनगोन। दाननि थामथि सप्तायाव हा आरो सम्पति बायनाय आरो फान्नायनि सोमोन्दै नोंथांनि लुबैनायफोरा आबुं जानो हागौ। मेष राशिनि सुबुंफोरा आगस्तनि दानाव गावसोरनि आंगोफोरनि मोनदांथिफोर आरो मिजिंफोरखौ नेवसिनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। दाननि गेजेराव नोंथांनि बिदा बिनानावफोरजों माबा मोनसे बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय जानो हागौ। बे दाननि गेजेराव नोंथाङा नोंथांनि रायज्लायनायाव गुरैथि लाबोनानै न'आव आरो बायजोआव थानाय सुबुंफोरजों साबसिन गोरोबलायनाय गायसननो नाजानांगौ। नङाब्ला मोजाङै थि खालामनाय सानथांखिफोराबो फेलें जानो हागौ। बे समाव गावनि बैसोगोराफोरनि सुबुरुनखौ नेवसिनानै गोरोन्थि दाखालाम आरो गावनि सावस्रिखौ जुनिया जोथोन ला। अब्ला मेष राशिनि दानसेयारि फानजामुथिया एसेनोसै। गोजोन्थों।